मारिबाय बाला आंना गोसथोनायबो गैया खेला बेफोरखौनो मारिनांगौलै फै लोगोफोर बिदिबा फेसबुक पस्टनि सायाव एसे सावरायनि आं होनबा मुर्ख जाबाय दिनैसिम जिएफ मोनफेराखै जाम्बा जोबोर जाम्बा आं दिनैसिम गावनि जिएफखौ किस खालामनो मोनाखै Oh my God! नोंथाङा नैबे आदा जाग्लांखौ मिथिखायो जानो हागौ मोजाङैनो सिनायखायो जानो हागौ थ' नैबे आदा जाग्लाङा मा पस्ट होदो नाया मानो आलु पस्टआ नुजालायनाय आरो बे सासे डिजाइनार आरो सासे बे मडेलिंबो खालामो नोंथांमोनानो नायदो बे फट'खौ माबायदि मडेलिं आलु पस्टआ नुजालायनायथ' नोंथांमोनाबो सिखायजानो गोसो बेजों सिखायजानो हागोन मात्र फ्रियावनो फैसा नांलाया You serious? थ' दिनैनि भिडिअ एसेनोसै थ' नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक आरो कमेन्ट आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो आरो भिडिअखौ शेयार खालामनो गोसोबा नोंथांमोना शेयार खालामना होदो थ' एसेनोसै बाय बाय